नैजिद'थि दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै थुंगेबाय। गेलेनायाव बङाइगाव 11 स्टार एफसीनि देरहासारनाय। क'क्राझार जिल्ला दतमा आनचलिक स्पर्ट एस'सिएशननि बानजायनायाव थांनाय 23 अक्ट'बरनिफ्राय जागायजेननाय 26थि दावहारु मुंख्लं ट्रफीनि जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि दतमा आनचलिक स्पर्ट एस'सिएशनआ ओनसोलनि मुंख्लं जालांनाय जोहोलाव-जोहोलावजोफोरखौ गोसोखांनाय आरो मान बावनायजों लोगोसे इयुन जोलैफोरखौ थुलुंगाखांनायनि थांखिजों इं 1997 मायथाइनिफ्रायनो बे दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादों। थांनाय 23 अक्ट'बरनिफ्राय जागायजेननानै 3 नबेम्बर खालारसिमनि गेजेराव खुंफुंजानाय देग्लायनि बे 26थि दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायाव फारियै सोनाब बेंगल आलिपुरदुवारनि बिबिकानन्द एफसी, बङाइगाव 11 स्टार, क'क्राझार गेन्द्राबिलनि जथाय क्लाब, अदालगुरि डिमाकुसिनि अर्गें एफसी, बिजनी फेरेंगा एफसी, दतमा आनचलिक स्पर्ट एस'सिएशन आरो गसाइगाव जारागुरिनि गबिन्द बसुमतारी एफसी गासै मोन 8 जोलुर हानजाफोरा बाहागो लादोंमोन। गसाइगाव जारागुरिनि गबिन्द बसुमतारी एफसी आरो बङाइगाव 11 स्टार एफसीनि गेजेराव जानाय दिनैनि बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन इस्लारिया बेखेवनानै होयो। मख'जाथावदि दिनैनि बे जोबथा बादायलायनाया जोबोद नारा-नाथा जुजिलायनायनि गेजेरजों जानानै थाङो। गेलेनायनि गिबि हाफआव मोन्नैबो हानजायानो रावबो रावखौबो गल सोनो हायालासे समान-समान जायो। बेबायदिनो नैथि हाफनि गेलेनायावबो मोन्नैबो हानजायानो रावबो रावखौबो गल सोनो हायालासे गोलाव सम गोब्राब नाजालायनायनि गेजेरजों गल जोबनानै थाङो। अदेबानि ट्राइब्रेकार जोबनायनि गेजेरजों बङाइगाव 11 स्टार एफसीआ 13-14 गलनि फारागथियाव गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी एफसीनि हेंथायै देरहासार जानो हानानै देग्लायनि दावहारु मुंख्लं ट्रफी 2024 चेम्पियनशिप बान्थाखौ मोननो हायो। मख'जाथावदि चेम्पियनशिप जानो हानाय 11 स्टार एफसीआ मोनसे चेम्पियनशिप ट्रफीजों लोगोसे नोगोद 1 लाख रां बान्थाखौ मोननो हायो। बेराफारसे रानार्स आप जानाय गबिन्द बसुमतारी एफसीआ मोनसे ट्रफीजों लोगोसे नोगोद 75,000 रां बान्थाखौ मोननो हायो। दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनायनि दिनैनि जोबथा हाबाफारियाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, एमएलए रबिराम नार्जारी, क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि आफादगिरि एबा आसाम अलिम्पिक एस'सिएशननि लोगो आफादगिरि कबिररन्जन ब्रह्म, एमसिएलए प्रकाश बसुमतारी आरो दतमा ओनसोलनि दैदेनगिरि सानसुमैगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां रोजा-रोजा रायजो-राजाफोरा बाहागो लायो। दिनैनि बे 26थि दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर गेलेनाय बादायलायनायाव हाबाफारिनि सोमोन्दै दावहारु मुंख्लं ट्रफी बानजायनाय आफादनि आफादगिरि शंकरलाल ब्रह्मआ ओरैबायदि फोरमायथियो। गोजोननाय मोनदों, माने नायग्राफ्राबो खुब गोजोननाय मोनदों नारा-नाथा बिदि जुजिलायनायखौ नुनानै। रायजोफोरनि माने इन्टारेस्ट लानायखौ नोंथांमोनहाबो नुबाय निश्चय। बहुत रायजो-राजाफोर बाहाय बे खेलायाव एन्जयमेन्ट लाफैदों, बिराद फुरथि नायदों रायजो-राजाफ्राबो। दा बे हिसाबै कमिटिनि जानानै आंबो आफादगिरि जानानै खुब गोजोनफानाय मोनदों। दा खेलायावथ' मोनसे नङा मोनसे जेननाय देरहानाय थायो, बे हिसाबै मोनसे देरहाबाय आरो मोनसे जेनबाय। दा बाहाय बेखिनि समाव आङो जोंनि साफ्रोमबो मानगोनां आलासि बिथांमोनहाबो जोंनि हांख्रायनाय बादि सासेबो एबसेन्ट जायाखै, फैजोबदों गाहाय आलासिनिफ्राय आराम्भ खालामनानै। आरो लकेल जेन्टेलमेनफोर थादों, रायजो-राजाफोर गासिबो फैजोबदों। जोङो बे ट्रफिखौ दिनै साक्सेसफुल, ग्रेन्ड साक्सेसफुल होननानै जाबाय होननानै आं सानो। गेलेनाया बबे हानजानि गेजेराव आरो सोर हानजाया देरहासार जानो? दिनै फाइनाल गेमाव जोंना 11 स्टार बङाइगाव आरो जिबिएफसि थारमाने गबिन्द बसुमतारी फुटबल क्लाब जारागुरि बे मोननैनि गेजेराव जादों। आरो नारा-नाथा जुजिनायनि गेजेरजों माने मेइन गेमाव 0-0 आरो माबायाव टाइब्रेकाराव देरहाबाय। बेसेनि फारागाव देरहाबाय? 13-14 बङाइगाव 11 स्टार 14 आरो जिबिएफसि 13। बान्था हिसाबै मा मा हरनाय जायो? बान्था हिसाबै आं आगोल
रावबो बुंदों जे आगोल बोसोरफ्राव जोङो फार्स्ट चेम्पियनशिप प्राइजखौ जोङो 75,000 होनाय जायोमोन आरो रानार्स आपनि प्राइजखौ जोङो 50,000 होनाय जायोमोन। दानि बाजारखौ नायनानै जोङो गेमखौ एसे गोजौआव दावखोलांहोनो थाखाय गोजौआव बोखोलांनो थाखाय गुबुन जायगायाव जेरै होयो जोंबो देग्लायनिफ्राय चेम्पियनशिपखौ जोङो 1 लाख आरो रानार्स आपखौ जोङो 75,000 होदों। आं सानो बिटिसि ओनसोलाव बेनो माने प्राइज मानि हिसाबै बांसिन एमाउन्टनि प्राइज होनाया बेखौनो आं मिथिनायाव आं बेखौ मोनदों आरो। फैबाय थानाय समाव आरोबाव माबायदि थाखोसिम ट्रफिखौ फोथैनायनि जेबो खोथा गैया। बे ट्रफिखौ जोङो रायजो राजानि खस्थ'नि गेजेरजों अननायनि गेजेरजों जोङो बे ट्रफिखौ जोनोम होदों। जोङो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि मुङाव जोङो जोंनि आद्रा थानाय मुंख्लंफ्रा जे आद्रा थालांदों जे आल्टिमेट गल सेपारेट स्टेटनि बिथांमोननि आसाखौ फुरा खालामनो जोङो जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो बे सेन्टिमेन्टखौ जोङो फोथांनानै लानो नागिरदों। इयुनाव जाहाथे जोङो सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो खामानि मावहैनो हायो। बेनि थाखाय जोङो बे ट्रफिखौ फोथैनायनि जोंहा जेबो बाथ्रा गैया। जों साबसिननिफ्राय हामसिन जों खालामलांगोन। ट्रफिखौ फोथैनायनि जेबो खोथा गैया। बे ट्रफिखौ जोङो रायजो राजानि खस्थ'नि गेजेरजों अननायनि गेजेरजों जोङो बे ट्रफिखौ जोनोम होदों। जोङो मुंख्लंफोरखौ सिबिनायनि मुङाव जोङो जोंनि आद्रा थानाय मुंख्लंफ्रा जे आद्रा थालांदों जे आल्टिमेट गल सेपारेट स्टेटनि बिथांमोननि आसाखौ फुरा खालामनो जोङो जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो बे सेन्टिमेन्टखौ जोङो फोथांनानै लानो नागिरदों। इयुनाव जाहाथे जोङो सेपारेट स्टेटनि थाखाय जोङो खामानि मावहैनो हायो। बेनि थाखाय जोङो बे ट्रफिखौ फोथैनायनि जोंहा जेबो बाथ्रा गैया। जों साबसिननिफ्राय हामसिन जों खालामलांगोन।